सोरगोनि अनसुला आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलखौ मोजां मोनग्रा अनसायगिरि साफ्रोमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, गोजोननाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। ख्रिस्ट' फोथायारि अनज्लायग्रा लोगो नोंथांमोन, सल'मन राजाया बोसोन बिजाबाव 30 गियाननि खौरांफोरखौ लिरदों। 22 अध्याय 20 पदआव नोंनि लागै आङो 30 बोसोनफोरखौ लिरबाय। बे बोसोनफोराव गियान आरो मोजां परामर्श दं। बे 30 बोसोनफोरनि गेजेरनिफ्रायनो जोङो दिनै 19 नम्बर मोनसे बोसोनखौ सोलोंनि। जोङो फरायनि बोसोन बिजाब 24 अध्याय 1 आरो 2 पद। बेवहाय बेबादि लिरनाय दङ, गाज्रि मानसिफोरखौ मुगैनो नाङा आरो बिसोरजों लोगो जानो हास्थायनोबो नाङा। बिसोरनि साननाया सैहोनोल'। बिसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राया मालायखौ सैहोनायल'। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, बुहुमाव थांना थासान्दि साफ्रोमबो सुबुङानो गोबां रोखोमनि मानसिफोरजों लोगो मोनज्लायो आरो बे गोबां रोखोमनि गेजेरनिफ्राय सल'मन राजाया गाज्रि मानसिखौ मख'दों आरो जों साफ्रोम इसोर फोथायारिफोरखौ बुंदों, नोंसोरो गाज्रि मानसिखौ मुगैनो नाङा। मानोना बे गाज्रि मानसिखौ नों आरो आं जों बयबो मुगैयोब्ला आरो नायनो बायोब्ला बे गाज्रि मानसिया माब्रै मोजां जानो, सोरजों फोसाबजानो, सोरनि बानजायनायखौ खोनानो? बेखायनो नों बेखौ दामुगै, मानोना बोसोना बुंदों, बिसोरजों लोगो जानो हास्थायनोल' नाङा। गाज्रि मानसिफोरनि साननाय, मावनाय, बुंनाय गासैबो उदायैखाय। नाथाय बे गाज्रिखौ नोङो मुगैयोब्ला बियो गाज्रियैनो थागोन आरो बेजोंनो बियो थैलांगोन। आरो बोसोन बिजाब 3 अध्याय 31-32 पदआव बेबायदि बुंबावदों, बाथ्राजों फुदुंग्रा मानसिफोरखौ नायनो दाबा, नाथाय बिसोरबायदि नोङो दामाव। मानोना इनाय मावग्राखौ फोरबुआ मुगैयो, नाथाय धोरोमियाखौ बियो बिसास खालामो। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर, बेखायनो जिसुआ बुंदों, लुकासनि 19 अध्याय 10 पद आरो माथाइनि 18 अध्याय 11 पद। मानोना मानसिनि बिसा हौवाया हफायनायखौ नागिरनो आरो बोखांनो फैबाय। बिनिखायनो जोंबो ख्रिस्ट' फोथायारिफोर जानायखाय गाज्रिखौ फोसाबनो, गियान गैयैखौ गियान होनो, दुस्थ'खौ बानजायनो इसोरा जोंनो जथेस्थ' गियान होदों। बे गियानजोंनो गाज्रिखौ मोजाङाव लाबोनो नांगौ। बेखायनो जाकबआबो बुंदों 4 अध्याय 17 पदआव, बिनिखायनो मोजां हाबाखौ मावनो गोरों जानानैबो
बेखौ मावैहा पाप जायो होननानै। ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन, जेसाया नाबियाबो बुंदों, सोरबा दुष्टआ गावनि हुदाखौ आरो अधोरोमियाया गावनि सिन्थाखौ नागारनानै पुर्बुनिथिङै गिदिंफिनथों होननानै। अब्ला बियो बिनि सायाव अनखांगोन आरो गाज्रि मानसिया जोंनि इसोरनि थिङै गिदिंफिनथों, मानोना बियो आग्लाय बिग्लाय निमाहा होयो। जिसाया 55:7। बेखायनो इसोरनि बोसोना बुंदों, बोसोन बिजाब 2:1। आंनि बिसा, आंनि फोरोंनायखौ सोलोंदो आरो आंनि फोरोंनायखौ जेब्लायबो दाबावगार होननानै। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा लोगो नोंथांमोन, फै जोङो नागारा जासे मोजांखौ मावलांनि आरो गाज्रिखौ मोजाङाव लाबोनि। अब्लासो गाज्रि मानसिया गोसो फिननायजों इसोरनि अनखांनायखौ मोनगोन आरो बासायजागोन, आरो जों बयबो इसोरनि बोरखौ आग्लाय बिग्लाय आजावनो मोनगोन। दिनैनि इसोरनि गाहाम रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंगो लोगोफोर, जिसुनि मुङै आमेन।